एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान गुबुन भिडिअ आरो आं खेबसे फिन बरायनाय थाबाय गासिखौबो स' आं दाखालि बुंदोंमोन ना नोंथांमोननिसिम लेट आङो नेल एक्सटेनसन खालामनायखौ देखायगोन स' आं बिदिनो एसे भिडिअ लाबोदों हाजासेखौ आं देखायनोसै नोंथांमोननिसिम माबादि खालामदों माबादि खालामाखै स' जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो एबा इन्ट्रेस्ट मोनो नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आं भिडिअखौ एथबां बुरजाबो लाजोबनो हायाखैमोन थारमाने अखाबो हादोंमोन ओमफ्राय खस्थ'मोन भिडिअ लानो ओंखायनो आङो भिडिअखौ लाजोबनो हायाखै ओमफ्राय जेथु लादों बेखौ देखायलांसै थ'दो होमबा नायलांबाय थादो। जों सफैबायमोन ओमफ्राय आं भिडिअखौ हाबनायखौ लाजोबनो हायासै बेनि थाखाय आंखौ निमाहा होबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्राय बे जे दा बक्स दिहुनदों बियो आब'आ ओमफ्राय बे 1 2 3 दंना बे जोंनि आसुगुरनि माने अबे मिलायो बेखौ बिसोर हानना लाजोबो आरोना माने अबे आसुगुरा अबे शेपआ आंजों मिलायो बेखौ बिसोर हानना लाजोबगोन ओमफ्राय बिसोर गावसिना मोनसे आसुगुर सिथाबग्रा दंखायो बेजोंनो बिसोर सिथाबना होयो आरोना जोंनि अरिजिनेल आसुगुरखौ बिसोर हाग्रोजोबगोन मोजाङै शेपैनो ओमफ्राय सिथाबना होयो आरो ओमफ्राय दा सिथाबना होनानै बिसोरो हानोसै हानानै शेप खालामना होयो मोजाङै शार्प खालामना होयो नों माबायदि लानो गोसो जेनेबा सोरबा जंब्लिब लायो सोरबा गोलाव बोरैबा लायो ओंखायनो आङो माने गावबागाव मोनसे आरोना ओमफ्राय आं बिदिखौ लानो मोजां मोनो नै बिदिखौ ओंखायनो आं बिदि शेप खालामहोदों आब'खौ होमबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि जायो मोजां मोनोबा कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय थ'दो होमबा नायलांबाय थादो। दा बिसोरो गासिखौबो लागायखांजोबनानै इदि जेल लागायना होयो गोजौआव माने नङाबा सिनायोना ओंखायनो जेलखौ लागायना होनानै ओमफ्राय सोना होयो आखाइखौ माने फोराननो थाखाय दंखायो बिसोरबो गासिबो बुस्थुफोर दंखाजोबो बिसोर सोना होयो आरोना माने रानथों होननानै बिदिनो 10 मिनिट्सबो नाङादांलै बिदिनो 6 मिनिट्सफोर ओरैनो सोनानै दोनो बिसोरो ओमफ्राय बेखौ डाबल फुनगोन बिसोरो होमबासो मोजाङै जागोन नालाय ओंखायनो बेखौ डाबल फुनगोन दा खेबसेल' जादों आरो ओमफ्राय बेखौ फोरानसै आरामनो फोरानग्राया बैनो गाहायाव दङ स' नायलांबाय थादो नोंथांमोना। टेटुखौ जा गाज्रि नुयो आं लाजिलायो ओमफ्राय जायजों नोंथांमोना हेयार स्ट्रेट एबा हेयार कालार हेयार काटफोर खालामफैयोबा बाहायनो खालामफैजायो बङाइगावनियाथ' खस्थ' गैला माने खाथियावनो चापागुरियावनो नायो दखाना ओमफ्राय जोंनाथ' माबा क'क्राझारनिफ्राय आरो बङाइगाव फैनो खस्थ' जायोना बिदि फैनो हाया ओंखायनो आङो नेल एक्सटेनसन खालामनो मोजां मोनो ओंखायनो आं खालामफैथारबाय आरोना मोजां मोनदों आं खालामनायखौ गाज्रि मोनाखै जाय खालामनो इन्टारेस्टेड खालामफैजायो आरो बिसिनि दखानावनो बिसिनि सालनावनो। दा जोंनि थांफिनगासिनो नोंथांमोना नुबाय जानो हागौ आंनि भिडिअआवनो मारै खालाम बिसोरो आं गाज्रि मोनाखै मोजाङानो मोनदों आङो ओमफ्राय जाय इन्टारेस्टेड खालामनो नेल एक्सटेनसन खालामनो हागोन बिसिनि दखानावनो बङाइगाव चापागुरि होनो आङो बिसिनि पार्लारनि नामफोरखौ लिरना होजोबखागोन आंनि डिसक्रिपसन बक्सआवनो जुदि नोंथांमोना जाय इन्टारेस्टेड खालामहैजागोन आरो
स' दिनैनि भिडिअआ बेसेल'सैमोन लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअआव लोगो हमसिगोन होनबालाय बाय बाय